विधानसभा विश्लेषण बिजय बर्थानी बे जायगा चारटा जायगा तीन खाई दङ राम मन्दिर चलि दङ दाबो जलिया चार्ज এবং अरुण बिसिबो चलि दङ बिनि बादै अब इरो 9टा पन्चायत लागाय आइनमारा सिलासरी बरबिल सप्तासरी हाजासरी बगाचुतल कापली गुराकापा मागरुम दैयै 9टा बिसिना दाबुजों दाबु दङ दाबु बर्तमान महा सिनि बिनि yang बिसिनि जों जालुमखौ बिजय बिसि चलि दङ बे जायगाजों फैनाय जत ताकुसं नरनो जों फैमान हालायसे जों शान्ति श्रृंखलानो जों बजाय माथानाय महाजन प्रथम आरो आं जतनो हामबायजाफोरनाय दिनै जारा बिरोधिफ्रा मावनानै बुजुबाय जों दखाननि बागै सामुं थांनायनि बागै जोंनो जारा बुजुनाय दङ जतनो जों न' दं दिनै जारा इदो फायनिया न' दंखौ जारा न' दंनायसिनि प्रब्लेम खानायफोरा बनो आं खुलुमुं याफोरा এবং কয়মুं याफोरा आगामी दिने चिनि लड़ाई सुरु सरकार जानि लड़ाइया चिनि लड़ाइहा चिनि সাংবিধানিক অধিকার যিনি মানথাই যিনি দাবি যে তমানি যিনি থাংজানাय যে लामा যে ফুরুंमाने যিনি बुबाग्रा बुनो दिसो जों बसखाङो आगुनि माथानाय जों इरो चेनहा बायहा बर'फोर इरो सरकारा दंनाय बु बर'फोर सरकारा करिबो चिनि पाब्लिकनि बाय যতটুকু সম্ভব जों सेवा खायनि बागै जों लड़ाइ खायखानाय बिनि लगे लगे चिनि मेन मुद्दा যিনি गेटा टेबल चिनि आखायाव दाबिनो दिनो जों आगामी दिन लड़ाइ खायखानाय बावो साइ दङ वाइसाफारि आरो वाइनिफारि आरो बारबा दागि इमनो तीनो जों लड़ाइ खानाय जों जत थानसा इ थानसानि मारिनो तीनो जत इ थानसा दं दिनो आं कयमु लारवानि बिसिदै जतनो दिनो हामबाय बुबाग्रा इलथं दिनै रांचांनि दबा आयु द हामबाय